हेल' एभ्रिवान वेलकाम बेक टु माय इउटुब चेनेल। नोंथांमोनखौ आंनि चेनेलाव फिन खेबसेबाव बरायहरनाय थाबाय। दिनैहाय कलेजाव फ्रेशार्स दं आरोना, बेहायनो जों नायनो थांनो नागिरदों। नायलांबाय थादो बिदिब्ला। सोलानाय जोंनिया ब्लगारा दा दसे बेस्थ' मोनना ओंखाय आंनो भिडिअखौ लानानै होनाय जाबाय। गाज्रि मोननाङा नोंथांमोना। मिया बायदि मोजां रायलायफादो खोमा। Dengan bertulis, kita kasih jangan bagus. नै जोङो ओंखाम जानो नेगासिनो आरोना, ओमफ्राय दाबो मोनजायाखै। नेगासिनो आरोना, मालाय जानायखौनो लाइन पाथिना नाहरगासिनो। नायलांबाय थादो नोंथांमोना। ओंखाम जानो फैदो गाइस। ओंखाम जाग्राफोरा माथान गैला। ओंखाम जानो नेगासिनो। जादो गाइस जादो। फ्रियावनो मोननाय। नै आङो बिसोर मोसानायनि सल'खौ होआसै आरोना, मा सल' मोसादोंमोन, मानो होनबा कपिराइट फैजानो गिनानै आं होआसै आरोना। दे होमबा नायलांबाय थादो लोगोफोर।
जोंहा थांनोसै लोगोफोर माने जोबथ'वाखैमोन आरोना ओमफ्राय जों थांग्रोनोसै आरोना थानो बाबाय ओंखायनो थांसै